फन नाम्बार होदोंमोन नालाय आङो जि डिस्टार्ब खालामदों माने फन नाम्बार होनानै बांगालफोरा बांसिन डिस्टार्ब खालामगासिनो दं। रायजो राजा नोंथांमोननो आं फंसे बाथ्रा खोन्थानि। दाख्लै बावैसो नोंथांमोना खोनादोंमोन जानो हागौ ससियेल मिडियानि गेजेरजों चिरां जिल्ला बेंटल बाजारावहाय दखान होग्रा दखानदारनि मानि पास गोमादोंमोन। बेजों लोगोसे फैसा सना आरो गारि लेखा गावनि डकुमेन्ट्सफोर दंजोबो होननानैहाय बिथाङा भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनानै गावनि कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै होदोंमोन आरो सोरबाफोर मोनोब्ला कन्टेक्ट खालामहर होननानैहाय खिन्थाहरफिन आंनो डकुमेन्ट्सफ्रा गोनांथार होननानैहाय मोनसे भिडिअ होदोंमोन आरो फेसबुकनि गेजेरावहाय। ओमफ्राय दा बेयावहाय बे डकुमेन्ट्सखौ मोनब्लाबो मोनालाबो दा गोबां मानसिया नाम्बार लानानै बेखौ हिन्जाव मानसि हिसाबैहाय डिस्टार्ब खालामदों होननानै बिथाङा फोरमायदों आरो। दा आं भिडिअ क्लिपनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायगोन, नोंथांमोनानो बुंदो। नुबाय दा हिन्जाव मानसिनि नाम्बार नुग्रो मोना ओरैबायदि कन्टेक्ट लानानै फन हरो, ओरैबायदि मेसेज खालामो, ओरैबायदि डिस्टार्ब खालामो, ओरैबायदि लफायनो नाजायो हिन्जावफोरखौहाय। मा मोनो मालायखौ डिस्टार्ब खालामनानै आं बेखौसो बुंनो सानो। माने गाव गावनि बेन्दोंआव खोख्लैनानै लानो हागौबा, मालायनि न'खरखौ सिफायनानै होनो हागौबा नैबेखौल' नायो आरोखि। दा बिथाङा केस होनायनिबो बाथ्रा बुङो बेफोरबायदि डिस्टार्ब खालामग्राखौहाय, आरो जागोनबो नोंथांमोना। दानि दिनावथ' गासैखौबो हमनो हाजोबो बेखौ मिथिखा। मा गोनांथि दङ दे नोंथांमोना जुदि मोनाखै मानो डिस्टार्ब खालामनांगौ मालायखौ। मालाय दखान होनानै जायो, बेजोंनो न'खर सोलिगासिनो दङ, फिसा फिसौ दङ, फिसाय दङ, न'खर दङ, बेफोरखौ डिस्टार्ब खालामनानै मा मोनो नोंथांमोनालाय? आरो माखासे नाम्बारफोरखौबो जाय जाय डिस्टार्ब खालामदों बिसोरनिखौ लाजोबखाबाय होननानै बुंदों। बे फेसबुकनि गेजेरजों आङो दायो फोरमायनायखौ नुनो मोनदों। गोबां दंखायो बेबायदि खालामग्राया, सोरबा बिदेशआव थानाय, सोरबा गामियाव थानाय, गोबां दङ। आरो माथो बुंबावनो ना, नुबाय दा हिन्जाव मानसिखौ माबायदि डिस्टार्ब खालामो। आं बेखौनो बुङो माने रायजोफोरनाव आं सरि बियो। आंनि भुल जाबाय आंना, माने हाखु दाखु होनाङामोन बिदि। नाथाय आंबो गाब्रायदोंमोन आरोना भिडिअ होनोसै नामा साननानै। ओमफ्राय दा बेगखौ मोननानै गोसोफ्रा जा खुसि मोनदों। बेगा बेनोमोन नै आसानि बेगा मोनफिनबाय नो। माने बेगखौ मोनफिननाय लोगो लोगो ओरैबायदि गोसोआव बिनानावनो सान्थि मोनदों, गोजोननाय मोनदों, गोसोफोरखौ गोजोननाय मोनदों आरोना। माने बिनि बेगाव जाहैबाय सना रुफाफोर दंमोन, लेखा डकुमेन्ट्सफोर दंमोन। ओमफ्राय नै बै फिसाला गथ'आनो नै बेनो सासे उन्दैयानो बेनो लादोंमोन आरो गेलेदोंमोन आरोना। ओमफ्राय हाग्रायावहाय गेलेनानै बहाबा माबादोंमोन आरो। ओमफ्राय बिनि देरसिन गथ'फ्रा माने गेलेयै बिदिनो गथ'फ्राथ' खारखुमानानै खेला माबा गेलेलाबायोना, खारै मोनदों आरोना। ओमफ्राय मोननानैहाय माने चक्लेटबो नागिरो बिसोरो, बेगाव बिराद चक्लेट थाबाय थायो नालाय। बे बेगाव चक्लेट मोनाबाथाय बेखौ बेयावनो रागा जोंनानै गारहरखोना माखो आं मिथिला। ओंखायनो निमाहा बियो। आं गोसो गोरबोजों आं निमाहा बियो गासिबो रायजोफोरनावबो आरो गासिनो नायगिरिफोर इउटुबारफोरखौबो आं अननानै बे भिडिअखौ शेयार दा खालामसै आरो अननानै। आरो आं बुङो मानसिफ्रा बिराद फन नाम्बार होदोंमोन नालाय आङो जि डिस्टार्ब खालामदों, माने फन नाम्बार होनानै बांगालफोरा बांसिन डिस्टार्ब खालामगासिनो दं आंखौ। हरावबो हरनि 12टा 1टाबाबो खुनु मिथिया ओमफ्राय सुइच अफ खालामनानै जायो। ओमफ्राय सोरबा गावनि न'खरनि मानसिफ्रा फनबा मोनाबा रागा जोङो आरो। आं आरो बे मा होनो, ओंखायनो बेखौ मोनबाय आं खुसि मोनबाय। ओमफ्राय दा बेखौनो बुङो आं बयखौबो आंखौ निमाहा होदो आंनि गोरोन्थिनि थाखाय आरोना। आच्छा, बेनो जाहैबाय माने बिनानावा गावनि मोनसे खहानि थाखायसो भिडिअखौ खालामदोंमोन। दा माखासे मानसिफोरा जाहैबाय नाङा फाङा, माने बियो बयहाबोथ' गावबा गावनि सम्पति गोमाजायोब्ला माबा मोनसे खहा जायोब्ला बयहाबो दुखु जाखायो, गोसोफ्रावहाय माबा फैखायो आरोना। दा बिनानावा जाहैबाय गावनि मबाइल, गावनि बेग इरिफोर गोमाजानानै बुहुद दुखु खस्थ'हाय दंमोन, माने गाबदोंमोन, मेगनाव मोदै लानानै दुखु जादोंमोन आरो। दा बियो गावनि बेगखौ मोनफिनो खोमा साननानैहाय बियो बिदिनो जोंनोबो खोन्थाहरबाय, सोरबा इउटुबारनोबो खोन्थाहरबाय, आंहा बिदि जादों समाजा जानानै खोन्थाहरबाय, बयबो अननानै हगारना होबाय। दा गावनि सम्पतिखौ मोनफिनो खोमा साननानै मबाइल नाम्बारखौबो होनानै होबाय। नाथाय दा मानसिफ्रा जाहैबाय माने बिनि मबाइल नाम्बारखौ मोननाय लोगोनो अयथासार मानसिफ्रा बिनो फनसो हरबाय थायो आरोना। आं दाबो बेनोनो रायलायहोबाय अनेक मानसिखौ। आंनि दा बेयो आंजों फैनाय खाथियावनो, आं बेजों खाथियाव फैनायावनो नै आंनि बिनि खाथियाव थानाय लोगोनो बुहुद मानसिफ्रा फन खालामबाय आरोना। गैयालाबो 10 जन 20 जनसो मानसि हरबाय आरो। माने बिदि जानाङा नोंथांमोना, माने नाम्बारखौ मोन्दों होननानैहाय माने सासे हिनजाव बा सासे सिख्ला होननानैहाय बिदि फनखौ हरलाबायनाङा। बे जाहैबाय सासे
फिसाइ गोनांसो आरोना बिनि फिसाया डन बस्क मिसनाव फरायो माने गथ'आ सासे दंखायो आरो साबेसे दंलाय नि गथ' सासे दंबावो बिनि गथ'फ्रा सानै हो माने हिनजाव होनब्लानो दि नोंथांमोना फनखौ हरलाबायनांगौ बे नङा रायलायहरनायावबो जेबो नङा नाथाय बिहा मोनसे सम्पति गोमादों नालाय बे सम्पतिनि दारैहाय मोनदोंब्ला अननानै खिन्थाहर मा नोंथांमोना दि लाइन लानो थाखायहायल' रायलायहरो नामा बिदिथ' नङा ना हिनजाव होनब्लादि रायलायहरनांगौ बे नङा ना मानो होनोब्ला बेहाबो फिसा फिसौ दं बिनि लाइफखौ बरबाद खालामना होनाङा ना मा नोंथांमोनाबो बुजिनांगौ माखासे हिनजाव गोनांफोराबो बिजोंहाय रायलायहरो बिदिथ' नङा ना दा नोंथांमोना साबेसे रायलायहरबाय थादों साबेसे मा खालामदों बे नाम्बारखौहाय माबा खालामलांनाय लाजोबबाय सेभ लाखाजोबखाबाय गोनांथि जायोब्ला बे नाम्बारखौहाय पुलिसाव केस होनाय जासिगोन ओंखायनो नाङा फाङा हर दिनैनिफ्राय नोंथांमोना बे मानसिनोहाय नाम्बारखौ हरलाबाय नाङा फाङा हरलाबाय नाङा आरोना नांगौब्ला हरनायखौ जेबो नङा मोनसे खामानि गोनांथियावहाय हर खिन्थु नाङा फाङा नाङै नङैनि हरनाङा जुदि नाङै नङैनि हरोब्ला नै नोंथांमोननि नाम्बारखौ लाजोबनानै पुलिसावहाय केस होनाय जासिगोन आरो